फरायबाय दङ र' मानो हरबाय थादोंबा बेहाबोसै आरो मा मा खोथा ओंखारबाय थायोथाय आं रावजोंबो रायलायनो बास्रायो मेहेरनि अनगा मा होनबावनो आरो ओमफ्राय हरबाय जेला हमनायसै मा बुंहरो दाथ' आं हरफिनदोंमोन हमासैलाय आयै मासि जारौरौथारलै मानसियानो बेनोसो आंखौ नायथारालै इसेबो ओमफ्राय आंहा बिराद फसायबायना अरे हाथरखि हारसिं माथो सानबाय थाखो बेयावलाय जों बैयावसो दंजोबो नों आरो बिथिं उसुंथिं हारसिं खनायाव मा मन्टु आदा नों आंनि आखाइखौ बेफोरबायदि हमनाङा दै आं मोजां मोना अरे नोंलाय माथो गाज्रिसो मोनबाय नामा आंखौ आंथ' जास्ट न'नि हिसाबैसो एसे नोंजों लोगो बायदि रायलायनो फैदोंब्रा ओमफ्राय बिदि सिरि फैना आंनि आखाइखौ हमफैनाया मा नाय नों जुदि बेहाय आलासि जाफैदों जाफै खिन्थु आंजों बारा बिदि रायलायबाय थानो नाजानाङा आं जानला मानला रायलायबाय थानो बासोयो अरे ओ हाथरखि जास्ट फ्रेन्ड बायदिब्रा माथो एथ' गाज्रि मोनगोन नोंलाय आंखौलाय नोंलाय जोंनि न'निनो मानसि जाबाय दा प्लिज आदा मन्टु नों बिनिफ्राय थांदो माने आंखौ हारसिं थानो हो दसे आं हारसिं थानो लुगैदों आंजोंबो दसे रायलायनांगौब्रा आंहाबो बरिं मोनोना बाजै आदायाबो खामानियाव बेस्थ' थायो मालाय आं सिख्ला मानसिजोंलाय नोंहालाय माथो खोथा रायलायबाय थानांगौ जेन'बा नोंहाबो रायलाय आरो बाजैजों रायलायहै आं एसे उसुबिदा मोनो आदा प्लिज नों आदामोनजों रायलायहै लेभेल नोंनि लेभेलखौथ' आंबो बरननो हायो नाथाय र' अब्लाबो जों फसायनायखौबो नोंबो फसायनाय जानांगोन ना नोंबो जेबो उसुबिदा गैयाबा जों माने फैनो नागिरदों आरो ना बिसोर जोंनाव जागोन दे आब' लिंहरबानो जाबाय दे अब्लालाय आरो बिनि फट' हरनो नागिरदोंमोनहाय दाबो माबा हरथ'वाखै र' आं दा बिहरफिनगोन दे जागोन दे आब' जागोन नोंसोर आंनि थाखाय जेब्लायबो मोजांखौनो सानखायो सिगाङावथ' आं बिदि माना खालामखादोंमोन माने हाबानि थाखाय नाथाय दा नोंसोरो एसेबां बुंबायबा आंबो दा दानथ'आ दे नोंसिनि खोथाखौ जाम्बिलाय आंबो नोंनि नोम्ब'सो नोंखौबो जानला मानलाजों ओरैनो खाना हरलाबायाना मोजां जानांगोन बुजिनाय जानांगोन आरो नोंनि खामानियावबो हेफाजाब होग्रा जानांगोन ना नोंनि उननि फरायनायफोरखौबो जेबो उसुबिदा गैयि मोजां रायलायखागोन आरो ना जानला मानलानो हरा आंबो आंनि जारौखौ दे होमबा आब' खेबसे लोगो हमनाय जागोन नोंगुमैयाथ' मोनथिबा खुसिजोंनो मा जासिगोन बियो साला लाइफआ जेरैबायदि सानदों बेबायदि इमान आसानबो नङालै सानो माबा आरो जाना होयो माबाना डेन्जारलै ओमफ्रायथ' बयफ्रेन्डखौबो आङो बिदिनो सानै साथाम सेकेन्ड अपसन थार्ड अपसन लाखाथारो आरोना बायसान्सनि थाखाय माब्लानि समाव मा जायो सोर मोनथिनो ना बेजों नङाबा बेजों गोसो जाब्लानो ब्लड आरोना आङो ओमफ्रायथ' एसे लेखा फरायनांगौमोन माबा माबि नायनांगौमोन कुइसन एन्सार आंना गाबोन एग्जाम दंना ओमफ्राय माखौ लिरगोन दे थुनथुलिया माखौ लिरगोन दा लिरनायखौबो एसे टेनसन जाना दं र' आङो आं फरायनोथ' सानदोंमोन नाथाय फरायथ'ला दे उनाव फरायनोसै उनाव माने दा ओंखाम जाखांबा फरायनोसै खोमालै ओंखाम जाखांबालाय माब्रा एग्जामानो गाबोनसो गाबोन जायै लोङै आरामसे एसे माबा मबाइलबो नायबावनोसै गाबोन फुङावनो दसे सिखारना फरायबानो जागोन दे गाबोनसो एग्जामखौलाय दिनैलाय मा सानना टेनसन जानोब्रा आङो टुनटुलिनि लाइफआ बिन्दाससो जेब्लायबो टेनसन फ्रि बेफोरखौ आं माथा मारियालै गाबोननि टेनसनखौ दिनै मानो लानो आंलाय न' बेफोरबायदि सानबाय थायालै आं पास जानांगौबा जाबाय जायाबो गैला आरोलै आरो किस्मतआव दंबा मोनबाय गैयाबा आरो गैला आरो आं दा एग्जामफोरखौसो बिदि बुंबाय र' नाथाय आंनि मोजां मोननायखौ नङालाय माने आंनि मेहेरखौ बिदि होनालै आं किस्मतआव दंबा दंबाय गैयाबा गैया बिदि होननायाव गैया मेहेरा आंनि किस्मतआवनो दंथारो बेखौ रावबो सोलायनो हाया कल का टेंशन आज क्यों ले भाई सो जा टुनटुलि सो जा बिंदास नायबानो एकदम गोसोआव थालाबायलै आंना एखनबा साला जा मम' जानो लुगैदों र' आङो ओमफ्राय अर्डार खालामनो फैसाबो इमान गैया माबा मोनसे बेलेग बै बान्दाराव बिहरनांसिगोन आं र' बेफोरबो मालै टुनटुलिया जेखौ मेथाइबो जानो गोसोबानो बिहरखायो बे आइया आंनो फैसाखौ माने गासिबो लाजोबबालाय मा जादों देनाय आफा आंनो फैसा माने सोना लाफिनदोंथ' नो प्रब्लेम
गोबावसो जालायलांगोनहाय दानो र'। बे गथ'आ जि मा खालामदों बेखौ दा आलु भाजा एवना जानानै जालाबायनो खोन्थानोसै हां। ओजों बाबुनावबो थांनांगौ। नै नानि थुनथुम। हे? आयौ। नै लोखिसारा मा जाखो आयै? नै मा खल जालायखो बेलाय हा? पापि गथ'? मा जाखो आरो आङो? मा स्टाइलनि फांखा जानाय जाखो बेलाय हा? मा स्टाइलनि बार जानाय जाखो बियो? बारखौबो सोरबा स्टाइल नांलायगौ नामा? जेरै गोसो एरै जायो आङो। उल्था फाल्था मानसियालाय मा गाग्रां गासि जानानै बार जानाय बेलाय हा? नङा बार जानायाबो दाय जालायबाय आरो। एथ' बोथोर गरमखौ नुवाखै नों? आंबा माबोरै थान्दा जागोन माबोरै जाया जादों? ओमफ्रायथ' माइसुं बेरजोब्बाय ओमफ्राय पाउदार बायनोबो फैसा हराखै नों। नै नोंनि ब्रेकफास्टखौ खोनासंबाय थानो सम गैया आंनाव। पाउदारखौ नोमफ्या लानानै फैगोन मिन्थिबाय गामोन। आङो बुंहरगोन दे। आंहा दा बाबुनाव थानांगौ आगैनाव। नों न'आवनो हारसिं थाथ'दो दिनै। आथ' सोर इसोर बेफोरबायदि उल्था फाल्था खामानि मावबाय थानायखौ बन्द' खालामदो नोङो। सोरखौ नुवा बे गाग्रां गासि आथिं आखाइ दलद थाया। नोंहा थांदो आरो थाबनो माखौथो मोखां नायबाय थाखो? नोंहा थांनांगौ नालाय बैयाव दा लेटसो जालायलांसिगोन बियो। नोंखौ र' सम दंनायमोनबा दा नोंखौ फैसिगौसोमोन आङो र'। लाजिथारलाबो बियो देरनानैबो देरिबायदि सिख्लायानो देलायलांबाय। मालायखौ नाय बेसेबां भद्र बिमानि खोथा लायो बिफानि खोथा लायो। नोंहा अख्रायानो लाजाया र' नोंखौबो बुंना मा लाब। दाउदै दैसे दङ आलु एवनानै जादो। आलुखौ आं हाना दोनखाबाय एवदोल' दा एवदो ओमफ्राय जादो मिन्थिबाय। ओंखाम ओंख्रिखौबोथ' संनोबोथ' रोंखाया जारौआ। आरो थिनबाबो एकदम खर'आ देरो। बिफायाबो बिदिनो। दे थाथ'। फोरोंनो नागिरबा बिराद बिफायाबो खर'आव माबा माने दोनोथ' फेदेरनानै उनावसो गम मोनगोन। थांदो नोंहा लेट जाबाय दा आंहा गोसोबा जागोन आरो। आरो दा थांखा जेरावबो। नोंनि आबैयाबो थांगोन जों गासैबो थांजोबगोन नालाय फिसौखौ नायनो मालाय। आंथ' नायखाया गावहा होमबा फैनो बावखाला बियो। आरोथ' मा बियो हा? फननि रिंटना बिदि जायो? गोसोसो आंहा जेखौ गोसो बेखौनो दोनो आरो। फननि रिंटन मानि दाय जायो माबायदि बिमाखा। फननि रिंटना बिदि जानांगौ नामा? नोंखौथ' सम गैयिखायसोहाय नङाबाथ' आं हाथारलासो। आंखौ हाजार किराया आंनि खोमायाव हाबखाया बुरा माथोनो नोंना। बेखायनो आंहाथ' जेखौबो खोनासंखाया बुरा होया आच्छा हो। आं गोसोआ जेखौ मोजां मोनो बेखौसो खोनासङो आङो। माने आंनि दिलखि खोथाखौल'। बे जाबाय आं थुनथुलि मानोना आं बेबायदिनोखा जेब्लायबो। ओमफ्राय आब' हाबा जाथारनांगौ आरोना? जेन'बा हाबायाथ' दे जाबायानो नाथाय न'खौ नागारनानै जे गुबुनाव थानांगौना नोंसोरखौ नागारनो बोरैबा मोनो आङो। हौवाफोरनासो मालाय मोजां आब'। हाबा जाब्लाबो बेहा जेरावबो थांनाङा हिनजावासो फैयोना। आयौ आंनि सनाबाना बिनानाव उफाय गैया बेनो संसारनि नेमखान्थि। आंबो मिथिगौ थेवबो होनबाय आं आब'। आंहा नोंसोरखौ गालांनो आं दुखु मोनबाय थागोन ना बोरै गालांदे आब'। आं उन्दैनिफ्रायनो नोंसोरजों थादों दानो बोरैबा मोनखाबाय आं। जेबो नङा नानि ओमफ्रायथ' आलासि जानोबो फैबाय थानो हागोन ना। बांद्राय गोजाननिबो नङा होनदों सेंग्राखौ। आंबो महरखौ नुथाराखै र' मोजां नायग्रोगोन। महराबो एसे मोजां जानांगोनहाय जोंहा नानिजों मिलायनायनो। महर मोखाङाथ' जेबो नङा दे अब्लाबो एसे मिलायनाय जाबा मोजां आरोना नानि। जोंहाबो नोंखौ लाना मोनसे बिबान दं नालाय। आइ आफा थानायमोनब्लाथ' बिसोरनो बे बिबानखौ माबागौमोन नाथाय दाथ' जोंनो नोंनि थाखाय बिमा बिफा नंगौमैया। नानि नों जुदि राजिबालाय नोंखौ जों बे बारावनो हाबा हरनोसै दे। नङाब्ला बे गामिनि माखासेयाबो बुंलायसोलाङो हाबा जानाय बैसो जालायलांबाय बिनानावखौ न'आव फज'ना दोनबाय थायो। हौवा मोजां नायनानै हाबा हरदो मादो। जेनेबा गामिनि मा बिदि बुंनायफ्राथ' थाखायो थेवबो आं बेखौ जेबो मोना। आंनि थाखाय नोंनि खुसियासो सबसे इम्परटेन्ट नानि। बेखायनोथ' आं दिनैसिमबो नोंखौ जेबो फर्स खालामफेराखैना। मिन्थिगौ आब' बेखायनोथ' आंबो नोंसिनि खोथाखौ दानाना लाभ इउ आब'सो आंनि। थाथ' आइयाबो माथो दाबो सफैदियाहाय। मिन्थियाहाय आब' माथो दाबो सफैमारा आइया।
नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समाव बोरैमोनलाय गाना जिखियानो जाया मानो नै दिनैना बेबस्था जालायबायना बाथोन जानो आन्था मोनबोलायबाय मेहेरा गोगोमनो बा आदा साना दासान्दि फनखौनो हरथ'थाराखै माथो आंबो हरनाय जायाखैना ना न'आवसो थांबाय नामाथाय गाबोन हरसैलै आङो दिनैबो हरथ'ला मालायबा बिजि थायो खोमा सानलायलाङो आं बेखायनो हरनाय जायालै ओमफ्रायथ' फुजायावथ' फैगोन बायदि बुंदोंमोन ना दे फैथोंसै फैबाथ' मोजाङानो जाबाय एबारथ' जोंनाव हरसो लाखिखागोन आं आंनि सनामोन दिनैबो नुजाफैलायबाय नै दसेबाबो मेहेरा ओमफ्राय आसा खालामो आंनि सनामोना एसेबाबो नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला जाय जाय नेनानै दङमोन जाय जाय नेनानै दङमोन नोंथांमोना बिदिबा लाइक होनानै गालांबानो जाबाय दै योखिमोन लोगोसे आरो कमेन्टबो खालामबायाबा खालामबानो जाबाय फरायनानै मोजां नाङो नालाय आंबो भिडिअआ एसे गुसुं जाबाय दै योखिमोन नाथाय नोंथांमोना दुखु मोननो नाङा मानोना समनि आंखाल जाखिनि बानायनो हायो बेखौनो लाबोनाय जाबाय दे योखिमोन नायलांदो बिदिबा दान्दिसे नायबाय थानाय नों सनामोनखौनो बुंदों आङो लाइकखौ थुनानै गालांथार दै बावनाङा जाबाबो जायाबाबो आंबा लाबोदों होनो बेखायनो नोंथांमोनाबो लाइक होबा मोजां मोनगोन आरो आङो नोंजों नङाब्ला नोंखौ मोनाब्ला हाब दिनै बोथोरा एसे थान्दा जामारबायलै गरम गरम बुंबाय थानायखाय अखायाबो हाना होगोरबायना नाथायबा दसेल'थार थोस नै हाबाब माबोरै लायबाय बियो औलै आयै ओमफ्रायथ' नोंनि मेहेरा खामानि मावलु मावला खालामबासो देहाखौ राफोद मोनो दलद थानो बायो ना माने आङो गाजां गाजांनो अबेसे खामानियाबो मावनाया मावबायानो थाखानांगौ आबा मिथिबायना देहाफोरा एसे राफोद जामारो दे औ खामानि मावाबासो आं एकदम खालाव खासाव बोरैबा मोनलाबायथारोलै आयै मालाय बे खाथिनि आदामोना जिम लाबावो नाथाय आंना बेफोरनि गोनांथि गैलायालै मालायजोंलाय मासे आबा जोंफोरना बेफोरनि गोनांथि गैयाहाय जोंना जाजोबो जेरैबो नङा होमबा आबा न'नि खामानि मावलु मावलाजोंनो देहाफ्रा बेफोरबायदि मोजां जालाङोहाय मालाय जिम लाग्राया लाबाय आरो ब्रायै ने ओमफ्रायथ' आंखौबो हिट नुखायो दा एकदम फिटनो आंनि फिसालायालाय स्ट्रंखा दा माथो एकदम फिटखा ओमफ्राय मादैया मा बुंखो आयै मादैयालाय मा बुंदों आरो नोंसोर जेखौ मोजां सानदों बेखौनो खालामबानो जाबाय होनदों वाव येस होमबालाय मादैनि हाबा मोनजामारसिगोनलै ओमफ्रायथ' आयै मादैयाथ' बिदिबा जोंखौ नागारनानै थांबावला ने आं मादैखौ जेरावबो थांजानो बायो हाबा माथो खालामबावनो दुखुआलाय एसेबाबो मोनखागोन थेवबो मालाय बेहाबो गावनि न'खर संसार जागोन देनांहाय आलासि जाफैबाय थानो हागोन ना ओमफ्राय दादिनि फट'खौलाय नों नुबाय आयै आं दहाय नायबायमोन आबा बाराद्राय गाज्रिथ' नङा मानसिया मोजाङानो दा नानियाबो देखायथ'वाखै आं बेनो र' दहाय माने हरथ'वाखैमोन नालाय नै दासेसो सिगां नोंफानाव हरनानै दोनबाय ओमफ्राय जारावनो दा मोनायाव देखायनोसै आं अके दे आयै आंबो नायगोन दे जागोन ओमफ्राय नोमबियासो दाबो सफैयासैहाय बे बुरैखौ आं रायखासिगोनथ' माने बियो अबेनि देवानि जादों बे देवानि मानेथ' बिदि थांना होनना बुंखादोंना गावनि हालोदानो एखनबा थिग जायाना थेवबो थांगोन बे नांगौबा आं लांगौमोन ना मैगं फानहैनो थांथारबाय बियो ओमफ्रायबा मा खालामगोन आंनोसो उनाव बेदरलाय आबौ होनना बुंगोन बे मैगं फाननायनिया फैसायाबो गावनि देहायानो थिग थाया बेखौ बोरैबा मोनो आं आयै आबा गाव मा खालामो खालामथों आरो मा थेवबो एखनबाल' थांखासै दाना बांद्रायबो थांबाय थाला अब्लाबोलै आयै मालाबा लामा सामायाव खनसे जानाया बावबाय बेखायनो बोरैबा मोनोना आङो गिनायनो दे हामबायसै बारा दाबुंदे आबा नोमबेखौबो बोरैबा गाज्रि मोनो दुखु मोनो एखनबा गोसो सिङाव बुङासो बेखायनो रागा बुंनाङा बारा दे खेलायबाबो ओइ नायदो मा रागा एखनबा रायनांगौबोलै आयै बिबैखौ आंथ' अनखायोसो ना अननायालाय थेवबो न'आवनो थानांगौना बाखिथ' गासिबो खामानिखौ आंनो मावखायो हाबाब दसे माबा अखा हानायावनो हाब्रु जालाजोब्बायहाय नै आबैखौ रायखांबाय आबैया गुरब्लि नुजाफैलायबाय जोंना नोमबेया गुरब्लि नुजाफैखागोनथ' आरो मा आंना नै जिउआ लावलायबाय बिदिबा आबौ बेनालाय हा बिदिनोसै ओमफ्राय मानोथो एसे गोबाव जाया आयै एसे थाब सफैगोनसो सानदोंमोन आंहा एकदम सोरबा गावनि सिगांनि लाभारखौ लोगो मोनखादोंलै बे आबैया ने आबै गोदोनि एक्टरखौ दा मोनगोनसो नों आंजों आंहा रं नाम्बारसो लोगो हमनो थांदोंमोन आबौ सना गैया माथो फनखौनो लांरोङासै आंहा
ओमफ्राय मा लोगो मोननाय जायासै नामा एरखेलायबाय बिदिनोथ' होनजाबाय आरो नै बिहामजो आङो माबा दाउ एसे लाबोफाबायहाय दाउ माबाखौनो लाबोबाय आं बयलारखौनो लकेल नायदोंमोनहां ओमफ्राय फैसाया बारा मिलायासैना लाबोनो हायासै दे होमबालाय आयै दा संनोसै आङो थै आबै बयलारखौलाय मानो लाबोनांगौ जाखो दे बयलारखौ जानाङासो एथबां माबा मुलि मेडिसिन बिजि होनानैसो माबायोना जाबा एकदम लकेलसो जानांगौ आरो जानो हायाबाथ' लाबोनो नांखायालै आबै हामाथो जाखो आबा नों बेया मालाय लाबोबाय हनै गोसो खुसियै देहाय आबौहा नों जानाङा आं जागोन दे आरो माबा दाउ बिगुर आथिं खर' माबा माबि लगाय मोन्देरबो लाबोदोंहां बेदर एसे मोजां रेजेक बेदर एसे मोजां माबा लगाय मोन्देर लाबोबाय आं जोंहाबो लाबोबाय थाखायाना आबौ होमबाबो देहानि थाखाय एसे प्रब्लेम जायोलै आबै हिसाबावथ' नोंबो जानांबावासै मिथिबाय थेवबो दे जेबो नङा खनसेया लाबोबाय जेला माथो खालामबावनो आबै ओमफ्राय आं दरसे दरनैल' खनजागोनलै आं बारा जानो हाया बिदिखौ आबै नोंबैना हाथायाबो नै बायजोबथ'खायाखै गरलु गरला जागोन हामाथो नोंबैया नोंहा दा दरसे दरनै खनजाबानो जाबाय नोंनि थाखाय लाबोखायाखैहाय नोंबैया नै नों जाया होनना मिथिखायोना आं बिखौ ना मासे लाबोदों आङो गिदिरनो मिथिबाय बेखौनो दा नोंमाय एवना होथोंसै आयौ मोननै मोननै लाबोखोमानो आयै नुबाय फैसा मोनबाथाय आबैना आं बुंखादोंमोन ना आयै दे माथो खालामबावनो मेथाइयाल' हरदो आंनो मेथाइ देद' आबै नोंनिफ्राय मेथाइ मोनजायाबा आंहा गोसोखौनो स्रां मोनखिया हाथायाव थांबाय होनबाथाय गोरलै गथ'आ दे आयै आथिं आखाइ सुफैग्रोदो हा बिबैखौबो हाबहोलानो न'आव लामायावनो लाखिना रायलायबाय थाबाय बेहाय बिबैजों बेनालाय खिथु खिथु खारफानाया गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो सेंग्रा देलायलायबाय थेवबो गारखिया नोंनि बे जाग्रा मेथाइखौनो लाबोदां आबौ थौ सा लोंहैनोसै जमानो आबै ओमफ्रायथ' जोंहा मादैया आलासिखौ माने फैनो थाखाय राजि जाबायनो मा होनदों आबौ रोमै बिहामजोआ राजि जाबाय औलै आबै ओमफ्रायथ' र' गावसोरहासो फसायोना फसाया दादिखौबो नुसिगोन आंहा ओइ आबौ मनिया लांग्रोथां नै र' आबै र' बै मानसिखौसो नुनाय बायदि मोनथारदोंमोनहां लोगो मोनफ्लांबायबा हामगौमोन मोजाङै रायलायनो हागौमोन आङो आंनि गोरबो आबौखौ लांनायखौ बायदि मोनथारदोंमोन आङो दा मानसियाबा नंगौना नङा ओमफ्राय बारा नुस्लाबासैबो ना मिलते हैं एक और नई कहानी के साथ तब तक के लिए सावधान रहे सतर्क रहे ओइ टुनटुलि बिथिंजायना मोजां जादोंना जायाखै दे एसे नायलाय बै आथिं फारसेनि आसुगुरखौबो मोजाङै हादे दे जागोन आरोथ' आं नोंनो 200 थाखा मानि होनो नागिरदों आंनि आसुगुर हाना होनायनि दा बिलाय ओरैनो आसुगुर हानायावनो नों बिदि मोनबालाय मा नांगौ आरोलाय दिनै आं जि बायोलै आंनि आसुगुरखौबो हाना लानो आरो पार्लाराव थांबाबो एसे माने सम लायोना बेखायनो बेयाव थांबाथ' आरो आं माबा माबिबो खालामदेरबोनो लुगैयोना माने एसे देलायदेरबोनोबो लुगैयोना आरो फैसाफ्राबो एसेबां थोजोबा बेखायनो थायो आरो दे आरो जागोन नोंनाथ' आथिङा ओरैनोबाबो आसुगुरा मोजां नुखायोलै दे मोजां हाना होदे गाबोन एगजाम दङ आंना मोजां लिरैनोसै आं एगजामखौबो हायोना हाया